क्रिमिनेलफोरनि सिखाव दाइकेट माबा माबिफोरनि फाइलफोर देखायहैग्रो फरायनोथ' रोङा जाहैबाय बेबायदि आरोना जोंहाबोनि अफिसा बाहायथिबाय नै बेफोरबायदि नुयो गाहायाव न' दंसो बिबारा मा होनो मोजां मा बिबार बियो मा दं होनो मोजां बारखादों सनानि नामा ओइ सनानि नङा इयो होना बिबारा आवजार बिबार आवजार मा साइज आवजार बिल्डिंफोरानो मालाय गोजौ गोजौथार गोजौनिफ्राय बिदि नुयो आरोना बेफोरो नायलांबाय थादो लोगोफोर बेरायनोबो हाया अखा दिनैहाय एसे जोरांना होदों माने एसे अखा थाथ'दों आरोना ओंखायनो जों चेम्बार साफा खालामफैबाय बिदि जानांसिगोन बे फैसाखौ लानो नै साफा खालामखांबाय नायदो लोगोफोर साफा खालामना माबायदि नुयो साफा खालामनायाव माबायदि नुयो होनदो मेंनानै जिरायना दं लोगोआ लिरखांबाय मुसखांबाय सिबखांबाय आब'नि अफिस आरोना बियो चेम्बार लेखा गोजा बेफोरो जुनियरफोर थायो आरोना बेफोराव साफा खालामखांबाय जोङो ओरैबायदि फुख'बाय मास सप्तानैयानो जाबायमोन खोमा जि साफा खालामनाया खालामखांबाय आंहा सोलिगासिनो साफा खालामखांबाय दिनै भिडिअ एसेनोसै आरोना लोगोफोर टाटा बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन